टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। Huli, Pinggil. Hah? Hah? Nâng gì đừng. Ơi, नोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांद'। ओइ ओरै फैद'।
नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिसन लानो थांनो नागिरदों बाह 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 आंबो बे कलेजावनो एडमिसन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिसन लाबाय नोंनि मुङा मा हिरा हिरा बाह बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो फैदो गिनाङा ना हा धोरोमदिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखैसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोनहां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि
लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरोमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरोमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरोब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफालासैब्रा माबार बादो दि माबार खर' सानाया खारो खोमा माबार बादो दि दे होमबा बादो दे आयु गिलिरथार दे लै बोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौ रानलाय फंबाय हलै थांखो सिहर आं दाना बिदि नंलालै मालाय बाजार खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नोंखौ होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै नोंहा जोंजों बाजानो मोनबाय
बैसागि गुमैया हाब आगै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखै माबानो गुमै हसिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदो ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन आं सेक्रेटारिलाय लाजिया नों लाजिया बैसागि दानो माबार बेरानिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोग बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासदिनि थौ नों खुरिया हिन्जाव बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदों गोमाया दाउजोमा नायखुमाथारबावदोंसो नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखार जाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिन्जाव होखानांगोन ना बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर बेल बुबायना थुदो Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एन्ड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन आच्छा इरा नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship coordination धोरोमबीर नै सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि खालाम मोनदों नामा जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं दा नेक्स्टआ जाहैदों ए स्कुल इज ए प्लेस where children receive formal education it is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन बी केयारफुल dismiss for today
ओइ एनबेगा ओं नों दिनै मा मावदों मा होनदों दिनै मा मावदों होनदां ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय दे जागोन दे ओ आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा बाबा आंनो फैसा नांगौ हा मा बायनांगौ आइ हिरा 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो आं आइ मिन्थिया आं हिरा नांथारगौ दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न मा जाबावगोन सबथिके टेनसन बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हाब माब्ला जोबस्लाबखो आइ फैसा गैया न नैबे 200 राङा लांदो न मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन बाबा आंनोबो मबाइल नांगौ हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ आंखौ बिदिब्ला मानो खाङा आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ जागोन आइ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों थाङाय सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइयै सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माब्रै थांबावनांगौ जाखोब्रा दख'ना दं दख'ना गानबानो जायो एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना जायसो फोथांदों बेसो मिथिदों ओम दहाय मादै लोक्षि नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा बाबाया आंसो बांसिन जासिखादों नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबबाय दा आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा ए बेगालद्रियानो खुरिया बारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदोहाय सेथोथारदो आयु मा खालामनाय जाखो एन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावग्रा है बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानै मोनबा सोला हरथारगौमोनलां जोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी आप देश से कब आए हो अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शुअर का मीट ले लो हो अरे सुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है तारा के पीछे हम भी आवत नहीं अच्छा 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 जैसा अच्छा मित्र जी हाँ हाँ जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा अरे मित्र जी हम नहीं अच्छा, भूलेगा अच्छा, हम तारा ठीक के है, पीछे ठीक है। आवत नहीं जैसे भी आओ हाँ
नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै इया बे फाफि जिबौआ सानफ्रामबो नांफायो दारमासनि र' जिबौ हिहि हिहि 아니, 파피지보 하트에서 하려고 마. 돈다 농아문블라토 딕들한 자식은 마트 향래 하 우프 बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायलायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 शान्ति शान्ति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बिलाय बेवहायफ्रालाय फाग्ला बोरखो बिलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम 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 नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवहायफ्रा मा जाखो बोरदों आं गाराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो आं होथारगोन आं बेवहायफोर आं बोरैबा मोनथारबाय माबा खर' मेग्रेमलाबायनो मोनबाय आङो नोंखौ होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखै ना थिग गैया बिग गैया नोंखौ खाब्रे हा नंमारगौसो नामासै हा नङाबा मानोथो बिदि खालामनांगौ बेलाय थांदोहाय थाङागै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थांसै थाब लाबोथारथों थांदो माबार आयौ माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों